जी अपने वादे निभाइए, हमारे मांगे पूरी करो, हमारे वादा निभाइए, अपना वादा निभाइए, मोदी जी अपना वादा निभाइए, अमित शाह जी अपना जोङो बांलानि साबायखर बावनाय आरो लोगोसे कसेट मिटिंनि स्ल'गान होबावगोन दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसामाव बे 2 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारि मोनफ्रोमबो जिल्ला हादराव बेखौ लानाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो उदालगुरि जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि अफिस लांगोनायाव बे हाबाफारिखौ जोङो लाफुंनाय जादों। जोङो खोब दुखुजों बुंनो नांगोन जे दिनैनि जि हाबाफारि बे 2 घन्टा धरनानि हाबाफारि बेखौ लानांगौ जानायानो खोब माने दुर्भाग्य होननानै जों बुंनो नांगोन। गोलाव सम आन्दलन खालामबाय, थार्ड फेजनि जे आन्दलन 2010 निफ्राय जागायनानै गोलाव सम माने प्राय 11 बोसोर आन्दलन खालामनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एकर्ड मोनसे खालामबाय। दा बे आन्दलनखौ सन्मान खालामनानै जि मोनसे एकर्ड खालामबाय, बे एकर्डखौ आरोबाव माने आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखायनो आरोबाव फिन खनसे आन्दलन जों बेयाव जिरायनांगौ जानाया बे खोब दुर्भाग्यजनक आरो बेयो खोब लाजिथावना गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामनि थाखाय खोब लाजिथावना। सेम अन गभर्नमेन्ट अफ इन्डिया, सेम अन गभर्नमेन्ट अफ आसाम। दा दिनै जि मोनसे सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामनाय समाव एबसु एनडिएफबिनि गासैबो फेक्सन आरो लोगोसेनो UBPO गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम सुक्ति खालामनाय समाव बिथांमोना मोनसे खोथा होदोंमोन जे विदिन 5 इयार 5 बोसोरनि गेजेराव बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबगोन, आखरे आखरे मावफुंजोबगोन होनना मोनसे खोथा होदोंमोन। नाथाय बियो 5 बोसोराव बारलांनानै दिनै 6.5 बोसोरबो बारबाय। बेबायदि गोलाव सम बिथांमोना लाबाय, नाथाय माखासे दफाफोरखौ जायफोरनिखि एखेबारे मावफुंथारनांगौ बेबायदि दफाफोराखौनो जों दिनै मावफुंनायखौ नुनो मोनाखै। जेरै जोङो बुंनांगोन जे दिनै बिटिआर एकर्डनो जिथु कनस्टिटिउसनेल मोनसे स्टेटास होनांगौ, बे कनस्टिटिउसनेल स्टेटासा दिनैबो मोनाखै आरो जाय कनस्टिटिउसनेल स्टेटासखौ 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों लाबोनो गोनां, दा बेखौ दिनैसिमहालागै लाबोनाय जायाखै। दा बेखायनो दिनै जिहेतु पार्लियामेन्ट जिरायगासिनो दङ, बे पार्लियामेन्टनि गेजेरजोंनो जाहाथे बे 125 एमेन्डमेन्ट बिलाबो फैयो, बिनि गेजेरजों जोंनि बिटिआर एकर्डनि जिथु जीवन, बे जीवनाखौ बे एमेन्डमेन्टनि गेजेरजों, बे पार्लियामेन्टनि गेजेरजों जाहाथे मोनो, जों बेखौ खावलायगोन। खारन जों बुंनो हायो जे जि मोनसे एकर्ड मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट जों दिनै मोनदों, बियो जास्ट माने मोनसे मोदोमल', जीवन गैयालाबासिनो ए बडि उइदाउट सोल, ए बडि उइदाउट लाइफ, माने जीवन गैयै मोनसे मोदोम बायदि। दा बेखौ जीवन होनो थाखाय भारत सरकारा दिनै खामानि मावनांगोन आरो बिनि थाखाय बे माने पार्लियामेन्ट सेसननि गेजेरजों जाहाथे बिथांमोना लाबोयो, जों बेखौ खावलायगोन आरो बेखौ जोङो बे दफानि माने बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों होम मिनिस्टार अफ इन्डिया, प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया, गभर्नर अफ आसाम आरो चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथांमोननिसिम जोंहा मेमरेन्डामखौ हरनाय जादों। बे गासै इस्युखौ लानानै दिनै जोंहा बाउन्ड्रि एक्सटेन्ड खालामनो गोनां जोंहा दङ। माखासे बाउन्ड्रि माने 60खान गामिया सोजाबाय आरो माखासे माने गामिफोरा सोसनजायाखैनो दङ आरो बेखौ सोसननांगौनि थाखाय जिहेतु मोनसे बाउन्ड्रि कमिसन दाना होनाय जादोंमोन। बे बाउन्ड्रि कमिसना थांनाय बोसोरनिफ्राय अक्ट'बर मासाव बियो जोबनानै थांदों, बिनि टार्मआ। दा बेखौ एक्सटेन्ड खालामफिननाय जायो बिथांमोननि पावार। दा बेखायनो बे बाउन्ड्रि कमिसनखौ थाबैनो जाहाथे एक्सटेन्ड खालामफिननानै बिथांमोनखौ बे गामि सोसननायनि हाबाफारिखौ जोबथा महर होनो थाखाय मोनसे खाबुखौ जाहाथे होयो थाबैनो। दा बेखिनि जों दाबिखौ लाखिनाय जादों। दा आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारा, आसाम गभर्नमेन्टआ जि मोनसे खोथा होदोंमोन, बे गावसोरनि रादाय होनायखौ जाहाथे मावफुंगोन, जों बेखौ आसा खालामनानै दं। जोङो आन्दलनखौ जोङो लांगोन, सोमावसारनाय बिथांमोनखौ
दिनैसिमहालागै बिथांमोना खुनु नेगेटिभ खोथाखौ बुङाखै खमै बिथांमोना बिबाय थानायखौ जों मोनथिनो मोनदों बा बिथांमोना खोथाजों बाथ्राजों बिथांमोना बुंबाय थादों जे जोङो मावफुंगोन गासैखौबो मावफुंगोन जोंनो एसे खमाय हो बे बाथ्राखौ बुंदों दा गतिके दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना जाय खोथाफोरखौ खुगायाव लाबोबाय थादों बेखौ प्रेक्टिकेलाव लाबोहोनांगौनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों दा जुदि बे प्रेक्टिकेल बिथांमोना बे खोथा बाथ्राफोरखौ जुदि मावफुङाबा निस्सय जों आन्दलनखौ बे कन्टिनिउ खालामगोन मावफुंथारगोन आरो जुदि बे गासै जोंनि साननाय जोंनि हप्स एन्ड एसपिरेसन जि मोनसे बे एकर्डनि गेजेरजों दङमोन बेबायदि जुदि मावफुङाबा निस्सय जोङो आगोलनि जोङो रुपखौ लाफिननो जों बाध्य जागोन आरो बेखौनो जोङो खावलायगोन जाहाथे गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामाव बैबायदि मोनसे बाध्यताखौ जाहाथे जोंनिसिम नारसिननानै बेखौनो बुंबाय आं जे आगोलनि रुपखौ जों लाफिननो बाध्य जागोन जों आगोलनि रुपखौ लाफिननो बाध्य जागोन जायफोरा एग्जाम होयो गोदान गोरोबथानि थाखाय आन्दलन खालामनो गोनां जादों मानि थाखाय खालामनो गोनां जादों नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम नाङै आसामनि गासै जिल्लानि सदर जायगायाव 2 घन्टानि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारनि बिथांमोननो गोसोखां मोनसे बिलाइ हरनो थाखाय जोङो धरनाखौ लाखिनाय जादों कारना बेनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद भारत सरकार आसाम सरकार एनडिएफनि मोनब्रै गुट आरोबाव इउपिपिअ जयै मोनसे एकर्ड खालामनाय जादोंमोन जाय एकर्डखौ जोङो पिस एकर्ड होनना बुंनाय जादों आरो बे पिस एकर्डआव थानाय जि क्लज बै क्लजनि माखासे माने क्लज जेरै गाहाय क्लज हिसाबै संकसनिफ्राय सिमलुगुरिसिम हलंगि दैमासिम जे एरिया एक्सटेनसन जानांगौमोन बे जायाखै माखासे गामिया जाबाय हाबनाय मात्र 60 गामिया हाबनानै माखासे माने गोबां गामिया थाथ'बाय दा बेखाय बै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर'फोरा दिनै हालाय हाफाय बिसोर आसामनिबो जौगाखांनाय हाबाफारि फैसाफोरखौ मोनो सोलोंथाइ गासै बिथिङावनो बिथांमोना दिनै बन्सित जाना दं दा बेखौ थाबैनो भारत सरकारा एरिया अगमेन्टेसनखौ मावफुंनांगौ बे डिमान्डजों दिनै मेमरेन्डामखौ होनाय जादों आरो लोगोसेनो 125 एमेन्डमेन्टआव 280 आर्टिकेल बे 280 आर्टिकेल मोनसे भारत संबिजिराव लिरनाय दं बेनि गेजेरजों रांखान्थियारि जि जौगाखांनाय रांखान्थियारि जे थोंजोङै जोङो बिटिआरआव मोनबोनाय बे हाबाफारिखौ बे एमेन्डमेन्ट बिल पास खालामथारनांगौ जेथुके बेयो सामार मोनसे सेसन पार्लामेन्ट सोलिबाय थादों बेनि गेजेरजों पास खालामनांगौ बे डिमान्डजों दिनै जों जिरायदों आरो लोगोसेयैनो दिनै भारत सरकारा स्कलारशिप एसटिफोरनो हरो नाथाय आसामा थांनाय बोसोरनिफ्रायनो एसटि फरायसाफोरनो स्कलारशिपखौ होआखै दा बेखौबो आसाम सरकारनो गोसोखां बिलाइयाव जोङो हरनाय जादों आरो लोगोसेयैनो गोबांथार बर' बिजोंनि गोजौ फरायसालिखौ गोजौसिन फरायसालियाव आपग्रेडेसन खालामनाय जाबाय दा बेयाव बर' फोरोंगिरि पिजि टिचार गायसननाय जायाखै बा बिनि पस्ट क्रिएसन खालामनाय जायाखै दा बेखौ थाबैनो आसाम एसेम्ब्लिनि गेजेरजों दा पिजि टिचारखौ सोसननांगौ बे डिमान्डजों खालामनाय जादों बुंहरनाय जादों आरो लोगोसेनो बर' रावा भारत हादरनि 8th शेड्यूलिं मोनसे राव आरो आसामनि मोनसे एसोसिएट लेंगुवेज नाथाय दिनैसिमबो आसामनि एसोसिएट लेंगुवेजब्लाबो दिनै जुडिशियेल मोनसे जे एग्जाम जायो 3rd ग्रेडनि 4 पेपार अफिसियेल पेपार बे मेन्सआव बर' रावजों लिरनो मोना दा बेखौबो जोङो गोलाव समनिफ्राय डिमान्ड खालामदोंमोन आन्दलन खालामदोंमोन दिनैसिमबो बेखौ जाफुंसार होआखै बेखौ खालामनांगौ आयदा माने खालामनांगौ होननानै डिमान्ड होनानै जों दिनै प्रिलिमिनारि हिसाबै सिगांग्रो आरोबाव रिमाइन्डार होफिननाय जादों दिनैनि बे हाबाफारियावहाय जों दिनै नुबाय जे जोंनि हांख्रायनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादजों ट्राइबेल संघ जिल्ला बर' थुनलाइ आफाद जिल्ला हारिमु आफाद बर' बिमा गौथुम आरो लोगोसेयैनो माने जोंनि एक्स एनडिएफनि वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोना जोंजों बाहागो लाफैदों आरो बेजोंनो जोङो
मोनसे मेसेजखौ नुदों जे जोंनि जे बिटिआर एकर्डनि 2020नि 27 जानुवारिखालि जानाय बे दफाफोरखौ जाफुंनांगौ बेखौ जोङो गोग्गोमै जाजानोबो लुबैदों बै आफादफोरनिफ्राय बेखौ जोङो रोखायै मोनथियो बे दाबिनि गेजेरजों बिटिआरनि राजखान्थियारि जेरै गनायथिखौ मोनगोन होनना नोंथाङा सानो नामा? दा भारतआ मोनसे गणतन्त्र हादोर हिसाबै गणतन्त्र मोनसे मुभमेन्टखौ जोङो खालामबाय थादों आगोलावबो खालामबाय आरोबाव जोङो दिनै खालामगोन नुदों दिनै थांनाय गोलाव सम 23 दिन 26 दिन सोनाब अंशुका गणतान्त्रिक भावे माने भारतबर्षखौ खोनाहोनो हाबाय जे भारतबर्षनि शिक्षा नीतिखौ मोजां खालामनो थाखाय धर्मेन्द्र प्रधानखौ मिनिस्टारनिफ्राय रिजाइन होनो थाखाय बिथाङा हांगार स्ट्राइक खालामदोंमोन अर्थात उखैहाब सोमावसारदोंमोन दा बेखौ भारत सरकारा खोनासंदों जोंबो दिनै गणतान्त्रिक भाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बेखौ सोमावसारबोदों आरोबाव दिनै 2 घन्टानि थाखाय खालामदों नांगौब्ला जोङो सानसे साननै सानथाम सप्तासेखौ जों गणतान्त्रिक आन्दोलन खालामनो थाखाय जोङो राजि आरो बिनि थाखाय दिनै वार्म आप खालामजेननाय होननानै जों बुंनो हायो दिनैनिया जागायजेननाय बुंनो हायो नामा? जागायजेननाय होननानै बुंनो हाफिनो मानो होनब्ला 5 बोसोर बारलांबाय 5 बोसोराव जोङो दिनै नैथि खेब थांनाय गेजेर समाव दिल्लीयाव जोङो मोनसे सेमिनार आरो मोनसे फोसावनाय हाबाफारिखौ साननैनि थाखाय लाहैदोंमोन बिनि उनाव गोलाव सम जों लायाखैमोन नाथाय 5 बोसोरनि गेजेराव बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जाफुंसारहोनो थाखाय थि बाथ्रा होदोंमोन हम मिनिस्टारा नाथाय जाफुङैखाय दिनै 6 बोसोर आगान होहरबाय 6 बोसोरनि जानाय लोगो लोगोनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव दिनै जोङो गोख्रों सोमावसारनो थाखाय एसे जों वार्म आप खालामफिनदों